खुलुमबाय आं सिमारानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि Ssfamily YouTube चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आं बे भिडिअखौ आं मानि थाखाय खालामनाय जादों होनबा आदा प्रकाशआ दा मोनसे भिडिअ हगारगासिनो ना, जे भिडिअआ जाहैबाय ओरैबायदि गरिब क'क्राझारनि होनदोंमोन नामा मा जायगा मोनदों आंहा बारा जायगाखौ गोसोआव गैला, जिखुनु बेखौनो बुंदों आङो, जायहा दासिमबो ओरैबायदि गरिब दङ जे जोंनि बर' समाजावबो बर' मानसियाबो दासिमबो बेबायदि थालिरनि उखुमाव उन्दुनानै थायो खि जानाय सानसे मोनजानाय सानसे मोनजायि। ओमफ्रायहाय आं बेखौनो बुंनो लुगैबावदों, जे बुंनो लुगैबावदों माने आं मिन्थिनायखौ बुंगोन आरोना, जे दासिमबो थालिर बिलाइनि उखुम थाबावो, सानसे मोनजानाय सानसे मोनजायि। ओमफ्राय दासिमबो बे जुगावबो दि 50 थाखा 100 थाखानिनो हाजिरा मावबावो कि बेखौ आङो दादा प्रकाशनि चेनेलाव नुनानै बिराद दुखु मोनदों आरोना, कि जायहा दासिमबो आरो बिथाङा होनबावदों 17-18 ना 20 बोसोरसो संसार जाबाय जाहैदों बे हादान बायदियावनो। दा बिराद दुखुनांथाव दासिमबो जोंनि बर' मानसिफ्रा बेबायदि खना खनला बेबायदि जानानै दङ। दा जोङो बेखौ बोरै नुगौमोन, आदा प्रकाशनि थ्रुयैसो जों दा नुनाय जाबाय। बिथाङा दि गिदिं गिदिं दुखु दाहाफोरखौ मानसिफोरनि दुखु दाहाफोरखौ जेनेबा पाब्लिकनो शेयार खालामगासिनो दङ। दा बिथांमोन बायदिनि बिथांनि थ्रुयैनो जों दा बे न' गैजायि न'खरखौबो नुबाय। बिनिखायनो नोंथांमोनहा जेसेबां हायो बे बिथांनि दारैहाय दादा प्रकाशआहाय डनेसन बिदों, बिथांमोननि एकाउन्ट नाम्बारखौबो होनानै होखादों। जेसेबां हायो नोंथांमोनहा आंनि भिउवार्स, आंनि साबस्क्राइबार, आदा आब' आगै बिब' बिनानावमोन गासैखौबो खुलुमनानै बुङो, जेसेबां हायो थाइसे थाइनैबाबो डनेट खालामदो, जाहाथे बै न'खरा एसेब्लाबो थिं होनानै इन्जुर दुमनानै न' गंसे बानायनानै होनो नागिरदों दादा प्रकाशआ, जाहाथे बे सिमाङा जाफुङो। आङो भिडिअखौ मैयासो नुदोंमोन, आङो सिगाङावनो होखांदोंमोन खोमा, ओमफ्राय खिन्थु आङो भिडिअखौ नायाखैमोन। ओमफ्राय मा जाथावथाव साननानै नायबा ओरैबायदि दुखु जे दाबो जोंनि बर' मानसिफोराबो बिदि खना खनला न' गैजायि बा थालिरनि उखुम बिदि अखा हाबाथाय उन्दुनो मोना बेबायदि आरोखि। आरो बिथाङा होनबावदों आरो मा होनो एखमबा मोनजानाय एखमबा मोनजायि, स्कुलाव थांनो मोना गथ'फ्रा, ओमफ्राय बिदिनो गोबां आरो ओरैबायदि इमसनेल जादों आरोना नायनानै एकदम थानो हायैनि आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। नोंथांमोनहाबो मिन्थिखासिगोन जेरै जाबायदि सिटुवेसनाव दङ बैसोर मानसिफ्रा दासिमबो बे जुगावबो। ओमफ्राय गरिबबाबोथ' आंबो गरिबनि फिसा, आंबो गरिब जेनेबा, ओमफ्राय थेवबाबो जों बेबायदि सानसे मोनजानाय सानसे मोनजायि बेबायदि जाफेरनाङाखै। आरो बेबायदि थालिरनि उखुम होनानै जों बिदि थानो मोनबोफेराखै आरो एथ'राब माने बिदि गोदोसोनानै दंबावो। आरो मा बुंबावदों बिथांमोनहा, आङो जिखुनु आं जेखौ नुदों दादा प्रकाशनि भिडिअ आं बेखौनो बुंदों कि मा होनो बै समाव बियो BPFनो भट होबाय थायोमोन बिदि होननानै बुंदों। थेवबो बिथांमोना अनसायनाय मोनाखैयानो जाहैबाय दासिमबो बेबायदियाव दंबा। बेखायनो नोंथांमोनहा बयबो आं खावलायो जोंनि Ssfamily जानानै आंनि भिउवार्स, आंनि साबस्क्राइबार फंबाय बिनानाव आदा आब'मोन बयबो बे दादा प्रकाशआ दि डनेसन बिदों मोनसे एकाउन्ट नाम्बार होननानै, बे एकाउन्ट नाम्बाराव बयबो थाइसे थाइनैब्लाबो डनेट खालामहरदो, बेखौनो आसा खालामनाय थाबाय। गोजोन्थों।